खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। खोथा होनाय बायदि आसाम सरकार आरो भारत सरकारा बिटिआरनि दफाफोरखौ मावफुङाखै। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मोजाङै मावफुङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिरियै जिरायना थाया। गंजि फरायसालिमाफोरखौल' सरकारि नङा आरो गोबां एलपि एमइ हाई स्कुल आरो हाई सेकेन्डारि आरो गोबां फरायसालिमाफोरखौ थाबैनो सरकारि खालामनानै होनांगौ। स्टा कलेजखौ खालामबाय किन्तु जोंनि उद्देश्यआ कलेजावनो थाबथायाखै। जों बुंदों जे एलपि एमइ हाई स्कुल हाई सेकेन्डारि गासिखौबो खालामनांगोन आरो रिमेनिं कलेजखौबो खालामनांगोन। आसाम सरकारा खोथा होनाय बादि टेट उथ्रिसार जानाय बा उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ थाबैनो एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। आरो जायफोरा टेट पास जानानै दं बिथांमोना टेट एपइन्टमेन्ट मोननायनि थाखाय जायगानि केन्डिडेटआ जायगायाव एपइन्टमेन्ट मोननांगौ बियो जोंनि दिनैनि स्पिरिट। सानजा फारसे बिटिआरआव गं 46ल' गामिफोर सोसनजानायाव गोजोननाय गैया एबसुआ। 4 बोसोराव 46 गामि जि सोसननाय आरो 1 बोसोरनि गेजेराव 60खान गामिनि घोषणा होनानै 46 गामि सोसननाय बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मथे सन्तुष्ट नङा। आरो आद्रा थानाय गामिफोरखौबो थाबैनो बिटिआर ओनसोलाव सोसननांगौ। जायखिजाया थासारियावनो आसाम सरकारा बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगोन। 2024 फैगासिनो दङ। खोथा होदोंमोन बिथांमोना आरो बे प्रतिश्रुतिखौ मानो पालन खालामाखै बिनि सायाव भारत सरकार आसाम सरकाराव नेक्स्ट लेभेलनि जोंनि जे डिसकासन बेयाव जोङो बिथांमोनखौ हमगोन आरो कुनु कारनाव जोङो बेखौ कम्प्रमाइज खालामा। बेफोर बाथ्राखौ खुंगा 7थि थान्दै जखनथाइ बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंफुंजानाय हाबाफारियाव बाहागो लाना दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव सरकारनिसिम दाबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बिथां दिपेन बर'आ मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदि बिटिएडि मुंखौ थाबैनो बिटिआर खालामनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि दैखांदों। बिटिएडि जे नामाकरण बेखौ बिटिआर खालामनायनि जे माने एमेन्डमेन्ट बेखौ लाबोनांगौ। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मोजाङै मावफुङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो सिरियै थाया। बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो थांनायाव गोबां बेले बेजे खालामनायखौ नुनो मोनदों। खोथा होनाय बायदि आसाम सरकार आरो भारत सरकारा बिटिआरनि दफाफोरखौ मावफुङाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा आरोबाव बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिया होनि। रायजो राजाफोरनि थाखाय मा बुंनो सानो जिहेतु गोबां रायजो राजाफोरा दासिमबो माखासे सन्देह दं जितु गामि माखासे माखासे स्कुलनि प्रब्लेमफोर बेफोरनि सायाव सावरायनो। बिटिआर गोजोन गोरोबथानि बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिआरआव सोसननायनि जि मोनसे दफा आरो जेराव मोनसे बाउन्डारि कमिसन बे कमिसना खामानि मावगासिनो आरो बे कमिसननि रिपर्ट बायदियैनो 60खान गामि आसामनि गिबि मन्थ्रिया 26 जानुवारि 2023आव फोसावदोंमोन आरो दिनै 2 नभेम्बर 2023 46 गामि बेयाव सोसननाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पष्ट बाथ्राया बेनो जे आसाम सरकार आरो बाउन्डारि कमिसन जि मोनसे खोथा बायदियै बिथांमोना खामानि मावनांगौमोन, प्रतिश्रुति बायदियै बिथांमोना खामानि मावनांगौमोन। 4 बोसोराव 46 गामि जि सोसननाय आरो 1 बोसोरनि गेजेराव 60खान गामिनि घोषणा होनानै 46 गामि सोसननाय बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मथे सन्तुष्ट नङा आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा फावसायनायनिबो बाथ्रा गैया। दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पष्ट मतामतआ जाबाय जिकुनु पर्यायाव जिकुनु परिबेशआव आसाम सरकारा गावनि खोथा बायदि गावनि प्रतिश्रुति मथे बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुंनांगोन। दफा मावफुंनाया सोलिगासिनो दङ। जों मावफुङाखै होननानै बुङाखै किन्तु बाथ्राया जाहैबाय मा जे मावफुंनो थांनायाव लेहेम खालामदों। बबेबा नङा बबेबा बेखौ स्ल' डाउन खालामनाय जादों आरो बेखायनो राजनितिक खोथा बाथ्राया सरकार लेभेलाव पार्टी लेभेलाव जि सोलिया मानो सोलिथों किन्तु एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि खोथा बुंदों मैया आल्फानि एकर्ड जादों। बे आल्फानि एकर्डआव अमित शाह भारतनि नखर मन्थ्रि बिथाङा बुंदों जे दारि खमाब्लाबो बेयाव इमप्लिमेन्टेसन जागोन होननानै बेखौ माने रुपायन खालामनाय जागोन होननानै किन्तु दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि जोंनि जि दाबि दंमोन 600-700खान गामि जि सोनाय रेभिनिउ गामि फरेस्ट ओनसोल बा फरेस्ट भिलेज बे गामिफोरखौ सोसननायनि खामानिया लेहेम जादों
2024 फैगासिनो दङ खोथा होदोंमोन बिथांमोना आरो बे प्रतिश्रुतिखौ मानो पालन खालामाखै बिनि सायाव भारत सरकार आसाम सरकाराव नेक्स्ट लेभेलनि जोंनि जे डिसकासन बेयाव जोङो बिथांमोनखौ हमगोन आरो कुनु कारनाव जोङो बेखौ कम्प्रमाइज खालामा बर' हारिनि रायजो राजानि जि मोनसे हप्स एन्ड एसपिरेसन गेरेमसा माहारि दानाय बड'फानि फिलसफिजों खामानि मावनांगौ आरो जोंनि आल्टिमेट थांखिसिम जों थांनांगौ बेयाव जोङो मालाबा फावसायाखै जि ओनसोलखौ सोसनबाय बे ओनसोला उदालगुरिजों दाजाबजाबाय आरो बिनि एडमिनिस्ट्रेटिभ आरो बिनि डेभेलपमेन्टेल जिखिनि खामानि दङ बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि नेतृत्वआव बे जि डेभेलपमेन्टनि जि मेकानिजम जि एडमिनिस्ट्रेसन बा गभर्नेन्स जि मेकानिजम बेखौ प्रिपेयार खालामनांगौ तैयार खालामनांगौ आरो बिनि गेजेरजों जाहाथे जौगानायनि खामानिया मोजां महर मोनो आरो बे ओनसोलाव जिहेतु जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावनांगौनि थाखाय कमिटि लेभेलानो जा बा रिप्रेजेन्टेटिभ लेभेलानो जा माबा मोनसे नङा माबा मोनसे सोसननानै जाहाथे बे ओनसोलनि जौगानायखौ हाबा मावनायनि बेलायाव मोनसे कनभिनियेन्ट मेकानिजम तैयार खालामनांगौ होननानै जों खावलायदों लोगोसेनो समस्ति दानायनि खामानिया गामि सोसननाया कमप्लिट जाबानो बेयो आरम्भ जागोन किन्तु भारतनि पार्लियामेन्टआव 60टा समस्तिनि संशोधन एमेन्डमेन्ट नांगौ आरो 39खौ 42 खालामनायनि एमेन्डमेन्ट नांगौ पावार टु मेक ल'सि साबजेक्ट दङ बिटिएडि जि नामाकरण बेखौ बिटिआर खालामनायनि जि माने एमेन्डमेन्ट बेखौ लाबोनांगौ आरो दिनै नोंथांमोना जिखौ मिथिनो लुबैदों जे स्कुलनि बाथ्रा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ 10टा कलेजखौ खालामबाय किन्तु जोंनि उद्देश्यआ कलेजावनो थाबथायाखै जों बुंदों जे एलपि एमइ हाई स्कुल हायार सेकेन्डारि गासिखौबो खालामनांगोन आरो रिमेनिं कलेजखौबो खालामनांगोन दा बेखायनो सनितपुर बिश्वनाथआव सिंगल टिचार जिर' टिचार गोबां दङ बेखौ खालामनांगौ आरो टेट एपइन्टमेन्ट होनांगौ इजिएस सेन्टाराव पस्ट क्रिएसन खालामनांगौ गिबि मन्त्रि आरो रनज पेगुआ खोथा होदों आरो सानैबो खोथा होनाय बायदि खामानि मावनांगौ आरो जायफोरा टेट पास जानानै दं बिथांमोना टेट एपइन्टमेन्ट मोननायनि थाखाय जायगानि केन्डिडेटआ जायगायाव एपइन्टमेन्ट मोननांगौ बियो जोंनि दिनैनि स्पिरिट नङाबा सोरबा एपइन्टमेन्ट लागोन सोरबा गारनानै खारगोन बेनि उनाव आरो गोदान खालि जागोन आरो बेखौ रिएडभार्टाइज खालामनांगोन दा बेखायनो बेखिनि बाथ्राखौ बुंबाय बयबो बिमा रावजों गावनि बर' रावजों बर' मिडियामजों गुन गोनां सोलोंथाइ लानायनि थाखाय रायजो राजाया हाबा मावनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सक्तिशालि माने आफाद हिसाबै जिखिनि सुंथानानै मदद होनानै दिनैसिमबो रायजो राजाफोरा गोसोआव आत्मबिश्वास लानानै मोनसे मदद होबोदों बे मददखौ कन्टिनिउ होलांबाय थानांगौ आरो बिनि गेजेरजों सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव जों सक्तिशालि भाबै भारत आरो आसाम सरकारखौ प्रेसार होनो हागोन जों कुनु दल नङा कुनु जों सरकार नङा जोंनि खामानिया जाबाय प्रेसार होनांगौ आरो जोङो प्रेसार होनाय खामानियाव एक बिन्दुबो जों फावसायाखै कुनु कारनाव कम्प्रमाइज खालामनायाव गैया बिटिआर काउन्सिल आसाम सरकार भारत सरकार 3 टायार मेकानिजमाव एकर्ड इमप्लिमेन्टेसना गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट लेभेलाव सोलिनांगौ आरो जोंनि लेभेला जाबाय रायजो राजानि हप्स एन्ड एसपिरेसनखौ लानानै जोङो बेखौ दाबि खालामगोन आरो बेखौ जोङो मावफुंनायनि थाखाय प्रेसार होगोन बे बाथ्राया ओरैबायदि स्पष्ट जे आसामाव मोनसे केबिनेट ग्रुप अफ मिनिस्टार मोनसे दानाय जादों कमिटि फर ग्रुप अफ मिनिस्टार्स आरो बिथांमोना 6 जनगोष्ठीया मोनद' हारिया जि एसटि दाबि खालामदों बे दाबि खालामग्राफोरनि जिखिनि बिथांमोननि क्राइटेरिया बिनि सायाव एग्जामिन खालामदों नायबिजिरदों आरो गोबां बिथिंखौ बिथांमोना स्टाडि खालामदों स्टाडि खालामनायनि उनाव बिथांमोना रिपर्ट होनांगौ बियो 2019आव थांनाय सरकारनि समाव बियो दानाय जादों आरो बे केबिनेट जे साब कमिटि दङ बा ग्रुप अफ मिनिस्टार दङ बिथांमोना दिनै बै मोनद' आफादजों बा हारिजों सावरायबाय थादों जों नुदों खोनादों किन्तु जोंनि बाथ्राया जाहैबाय स्पष्ट जे थाखानाय एसटिखौ एक्जिस्टिं एसटिखौ खहा खालामनानै जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि संबिधानिक आरो राजखान्थियारि अधिकारखौ जोंनि 10% जि रिजार्भेसनखौ भंग खालामनानै बे पलिटिकेल लेभेलावनो जा बा बियो ग्रासरुट लेभेलावनो जा एडमिशन एपइन्टमेन्ट जि लेभेलावनो जाया मानो थाखानाय एसटिनि राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ भंग खालामनानै बा खति खालामनानै कुनु गोदान हारिनो थाखानाय एसटिनि रिजार्भेसनाव गोदानै जाबसिननानै होनायनि कुनु बाथ्रा गैया आरो बेखौ कुनु कारनाव खालामनाङा बिनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारखौ जोंनिफ्राय सिसिट'आ ट्राइबेल संघ गासै 19टा ट्राइबेल अर्गेनाइजेसनफ्रा जोङो वार्निं होनानै दोननाय जादों आरो बेबायदिनो आदिबासिनि जि एकर्डआव एखे खोथाखौनो लिरदों जे जि ग्रुप अफ मिनिस्टारा जि एग्जामाइन खालामदों स्टाडि खालामदों बेबायदियैनो उनाव नायबिजिरनाय जागोन
आरो मैयानि एकर्डआवबो 3 आव बे खोथाखौनो लिरदों जे बेखौ एकर्डनि उनाव एक्सपेडिट खालामनाय जागोन दा खोथाया जाबाय बिथांमोना अधिकार बिदों बिथांमोननो अधिकार होनायाव जोंहा आपत्ति गैया किन्तु थाखानाय एसटिनि अधिकारखौ कुनु कारनाव होनाङा कुनु कारनाव होनो मोना आरो होनायनि बेलायाव जों कुनु कम्प्रमाइज गैया मा अधिकार होगोन इकनमिक अधिकार होगोन बिथांमोननो माने एजुकेशनेल रिजार्वेशन बा स्टेटास होगोन इकनमिक रिजार्वेशन होगोन बिथांमोननि बाथ्रा किन्तु जोंनि एक्जिस्टिं ट्राइबेलनि राइट्स एन्ड प्रिभिलेजआव कुनु कारनाव खति जानो मोना कुनु कारनाव बिथांमोनखौ लाबोनो मोना आरो बेखौ कुनु भुल बुजाबुजि जानो गोनां गैया बे खोथाखौ एकर्डनि मोनसे स्पिरिट हिसाबै लिरदों किन्तु बाथ्राया जाहैबाय मा जे बेखौ लानानै बिथांमोना कनसेनसास जायाखै होननानै अलरेडि बिथांमोना गावसोरनि प्रेस ब्रिफआव होदों आरो फारसेथिं बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो इसिंजों आरो बायजोजों भारत सरकारखौ थांनाय समावबो आरो नैबे समावबो जोङो प्रेसार होनानै बिथांमोनखौ जोङो मोनसे लेभेलाव माने कनभिन्स खालामनानै दोननो हायो गोजोन्थों सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन